एब्रायारि 9:28 बेयाव फोरबुआ बुंदों जोंखौ बेबादिनो गोबां मानसिफोरनि पापखौ बारलांनो ख्रिस्ट'आ खनसेल' बुलि होजाबाय। बियो खननैनि नुजाफैनायाव पापनि थाखाय थैनाय नङा। ख्रिस्ट'जों अनजाग्रा बिसासिफोर, जोङो बे बाइबेल पदखौ फरायनानै जोङो बेखौनो बुजिनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आ मानसि महरै खनसे फैनानै जोंनि पापनि थाखाय बुलि जाफैदोंमोन। नाथायब्ला बियो खननै फैगोन होननानै बे बोसोनावहाय जोङो मोनदों। आरो बे खननै फैनायाव बियो थैनाय नंगौलाया, नाथायब्ला बियो जायफोरा बिसासाव फोथायनानै दङ बेखौ बासायनोसो फैगोन होननाय बोसोनखौ जोङो बे नुनो मोनदों। दा जोङो आरोबाव नेक्स्ट ससे पाठखौहाय जोङो दसे नायबावनि। जायफोरा बेखौ लामा नायनानै दङ बिसोरखौ बासायनोसो बियो फैगोन। अनजाग्रा ख्रिस्टियानफोर, जोङो बे बोसोनखौहाय नायनानै बुजिनो हायो। जायफोरा बेखौ लामा नायनानै दङ बेखौ बासायनोसो ना। जोङो बे पदआवहाय आरोबाव जोङो मिथिनो मोनदों बेखौनो, बे इसोरा जोंखौ बासायनो लागै बियो फैबावगोन। जोङो बे एब्रायारि 9:28 नि बे बोसोनखौ फरायब्ला जोङो बेखौनो बुजिनो हायो, हमदांनो हायो ख्रिस्टियानफोर, जों जे बे बोसोनावहाय जोंखौ रोखायै बुंदों बियो खननै नुजाफैगोन माने जोंजों नुजागोन, अब्लासो बियो जोंखौ बासायगोन ना, जोङो नेना थानायफोरखौ बियो बासायगोन। दिनैनि इसोरनि बाइबेल रायज्लायनायाव जोङो बेखिनिनो दोनथ'नाय जासिगोन। आरोबाव बिदिनो मोजां इसोरनि बाथ्रा जोङो बे चेनेलावहाय मिथिलायनो मोनगोन। ओंखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना गोदान भिडिअ